देरहालायखो गावनि समस्थियावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्थियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारन चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला जेन्टेल मानसिया आं जुदि जेन्टेल मानसिया आं जुदि गोरों आरो आं मानो मावनो हाया जानांगौ जाखो आं डेफिनेटलि मावगोन आंनि केपासिटियाव जेसेबां हायो जोंनि रायजो राजाफोरनि दुख खस्थ'फोरखौ बे पार्लियामेन्टआव बुंजानाय इस्युफोरखौ आं पार्लियामेन्टआव बुंगोन जोंनि भारतनि दैदेनगिरिफोरजों प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टार नेताफोरजों रायलायनानै समाधान खालामनायनि आं बेबस्था लागोन मावनो हायैनि खारना मा बिसोर बादा होनो हागोन नामा आं एमपि जाना थांनायाव आंहाथ' जेबो बादा थानाय नङा आं सिदा पार्लियामेन्टआव हाबगोन खोथाखौ बुंगोन